हादरनि राजथावनि दिल्लीनि बारा आथिखालाव जोबोद बिस गोनां थासारियाव। दिल्लीनि नोगोरारिफोरा हां लानायाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। न'निफ्राय बायजोआव ओंखारनो हायै बायदि थासारि जानानै दङ हादरनि राजथावनि दिल्लीयाव। थांनाय गोबां साननिफ्रायनो बारनि गुना गाहायाव फैदों। गासै सा भारतआव बारनि गुना गाज्रि जानायलाय हादरनि राजथावनि दिल्लीया मोनसे गिख्रंथाव रायजोआरि सावस्रि आंखालनि मिरु जादों। दिल्लीनि सुबुंफोरा गोहोम गोनां महरै सानफ्रोमबो सिगारेटनि समान गुन थानाय गुबुंले बारखौ हां लागासिनो दङ। अक्ट'बरनि जोबनायनिफ्राय दिल्लीनि बारनि गुना लासै-लासै गाहायाव फैगासिनो दङ, जाय खाथि-खालानि रायजोफोराव दिवालीनि समाव बमा सावनानै बेरफ्रुहोनाय, गारि मटरनिफ्राय उखुन्दै गनाय आरो दारिमिनारि गुबुंलेजों लोगोसे गोबां जाहोनफोरनि थाखाय गोबांसिन बिस गोनां जादों। बुधबारनि फुंआव दिल्लीयाव AQI-आ 500नि गाहायाव फैदोंमोन। बेबादि थासारियाव दिल्लीनि बारनि गुना सिभियर प्लास थाखोआव थानायनि उनाव फिन गोब्राब थाखोआव फैदों। दिल्ली, नयडा, गाजियाबाद आरो गुरुग्रामाव बारनि गुना मंगलबार 19 नबेम्बर खालि गिख्रंथाव महरै गोजौ थाखोआव सौहैदों, जेराव बांसिन बार गुन इन्डेक्स एबा AQI स्टेशनफोरा 500नि बांसिन सिमाखौ सौहैदों, जायखौ सिभियर प्लास महरै राननाय जादों। बेयो हायुंआरि राजथावनि ओनसोल NCR खौ साग्लोबनाय रोजा खुवाया रायजोआरि सावस्रि आरो रैखाथिनि सायाव गोब्राब जिंगा सिखांहोदों। बारनि गुना गाज्रि जालांनायनि गेजेराव दिल्लीनि सोलोंथायारि फसंथानफोरा अनलाइन थाखोआव सोलायबाय, जाय बिस गोनां बारनिफ्राय रैखाथिनि थाखाय फरायसालिफोरा 10 आरो 12 थाखोखौ गारनानै गासिबो थाखोनि थाखाय अनलाइन थाखोआव सोलायबाय। सोलोंथाइ बिथोनगिरिया सरखारि आरो सरखारि नङि फरायसालिफोरनो गासिबो फरायसाफोरनि फरायसालिनि थाखोखौ दोनथ'नो बिथोनबो होदों। दिल्ली सरकारा थासारिखौ मेडिकेल इमारजेन्सि फोसावदों आरो फसंथानफोरखौ रायजोआरि सावस्रिनि रैखाथिनि थाखाय राहा लानो खावलायदों। गोजौ बिजिरसालिया दिल्ली आरो NCR रायजोफोरखौ ग्रेडेड रेसपन्स एक्शन प्लेननि स्टेज 4 खौ गोख्रोङै बाहायनो बिथोन होदों।